बिथांखौ बक'ना मिथि बिथाङा दा एनडिएफबिफोरा बिपिएफनि जानानै फोसावदिंबाय थादों बिथांमोना एनडिएफबिनि सायावनो जेबो नलेज गैया बेबायदि बाथ्राखौ नुनो मोनदों बेनि सायाव मा फोरमायगोन बक'नि सायाव मा बुंबावनो बिथाङा बिटिआर सुक्तिया मोजां नङा होननानैनो हाथियार लानानै हाग्रायाव खारफिनग्रा सासे बेक्ति आरो बिथांनि दैदेननायावनो सासे जोहोलावा गावथारजाबावदों जिउ दान होनांदों 4 लाखनि चेकखौ मैल' गैया होननानै सावनानै दाखालि बावै 2 लाखनि चेक आनजावदों अब्ला बियो मबे मेन्टेलिटिनि मानसि बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो आद्रा गैया दिनै रन्जन दैमारि सारा जेलाव दङ बिथांखौ नायहैनो बिथाङा सम गैया बिनिखाय बिनि बागै एसेबां बुंनांगौनिबो बाथ्रा गैया रायजो राजाया मोनथिखागौ एनडिएफबिनि जारिमिनखौ हंग्रामाव एट प्रेजेन्ट थाबाल' बिनि जारिमिनखौ मोनथिगोन बे नङा जाया लिडारजों सिथाबनानै दुखु दाहा सैसोनानै सम हगारबोदों लिडारजों थाफाबोदों बेनो जारिमिनखौ मोनथियो दिनै बक' बिथाङाबो एनडिएफबिनि सोरजिजेननाय जारिमिनखौ मोनथिया बुंनो थाङोब्ला कारन गेजेर ससेनि एनडिएफबि बिनिखाय गोदान गोजाम बेखौ लाबाय थानानै बाथ्रा बुंनांगौ खोथा गैया जोंनि फाउन्डार चेयारमेनानो जेन एनडिएफबिखौ दाजेनग्रा बेक्तियानो जेन जेलाव दङ नैबेनि थाखायसो साननानै खामानि मावनो थाखाय आं बक' बिथांखौ खावलायगोन दा फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय नोंथांमोना बिपिएफनि जानानै भट बिबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बेनि सायाव मा फोरमायबावगोन रायजो राजाफ्रा क'क्राझार चिरां बाक्सानि गासै जाथि जनगोष्ठी रायजो राजाफ्रा फैबाय थानाय 7 तारिखआव नांगोलनि सावगारियावनो भटखौ होना खाम्फा बरगयारि सारखौ देरहासार खालामगोन बेयो रोखा जाबाय मानो होननानै बुङोब्ला जोंनि हा हुनि खोथा दङ दिनै थांनाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि मियादि नङै हाफोरखौ प्रमद बर'आ सरकारनो हरफिनदों जायनि थाखाय दिनैनि तारिखआव मियादि नङै हा थामहिनबा 100निया 60 हाफोरनि खाजोनाफोरखौ लाला जायनि थाखाय दिनै आसाम सरकार भारत सरकारा जोंनि मियादि नङै हाफोरखौ लानानै थांफिनदों बेनि थाखाय रायजोफ्रा दुखु मोननाय दङ जोङो आन्दलन खालामनानै जिउ दान होनानै गोबां हुज्रि खावनानै मानसि थैनानै मोननाय हाखौबो प्रमद बर'आ जे सरकारनो हरफिननो हायो बेखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोननाय दङ बिथांमोननि थाखा फैसाजों बायनो नागिरनायाबो बियो साक्सेसफुल जानाय नङा फैबाय थानाय 7 तारिखआव क'क्राझारनि बाखिन्दा एबा चिरां बाक्सानि बाखिन्दा गासैबो जाथि जनगोष्ठीया खाम्फा बरगयारि सारखौ देरहाहोनो थाखाय नांगोलनि सावगारियावनो भटखौ होगोन बेनि गेजेराव मोनसे सोंथिबाव आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दिनै आबसुआ बर'नि सिनस्रियारि आफाद माहारियारि उदाङै मोनसे पलिटिकेल हान्जाखौ अदेबानि इउपिपिएलखौ सापर्ट होनायखौ उदाङै खावलायबाय बेनि सायाव मा फोरमायगोन एबसुआ पलिटिक्स खालामनाया दिनैनि नङा गोलाव समनिफ्रायनो एबसुआ पलिटिक्सखौनो खालामबोबाय थादों आरो नैबे जोंनि ट्राइबेल कटानि जिथुनाखि क'क्राझार सीट एसटि रिजार्भ सीट बे 10 बोसोर जोंनि ट्राइबेल रिजार्भेशननि सीटनिफ्राय जोंनि ट्राइबेल मानसिनि बन्सित जाबोनायनि दायनिगिरियाबो एबसुआनो बैखिनि समायाव एबसुनि आफादगिरिमोन प्रमद बर'आ बिथाङा हिरा सरनियानिफ्राय कौटि थाखा लाबोनानै 10 कौटि थाखा मोनोब्ला 9 कौटि थाखाखौ गावनि न'आव दोननानै 1 कौटि थाखाजों इलेक्सन गेलेनानै बर' रायजो राजानि भटखौ बिभाजन खालामनानै गुबुनखौ देरहाहोबोयोमोन दिनैनि तारिखआवबो ट्रेक्टर पार्टिया नैबे क'क्राझार समस्तियाव देरहानो थाखाय इलेक्सन गेलेनो फैयाखै ट्राइबेलफोरनि बर' जातिनि भटखौ बोखावनानै सोरखौबा देरहानो नागिरनायखौसो जों नुदों बेनिखाय बुजिनो आद्रा गैया दिपेन बर'आ जेसेबांनो हुज्रि खावा मानो दिपेन बर'नि भेलिडिटिया जोबखाबाय आरो बिथांनि दैदेननायाव जुदि एबसुआ थाबाय थायोब्ला जोंनि गथ'फ्रा फैबाय थानाय जेनेरेसननि एबसुनि गथ'फ्रा नस्थ' जाजोबगोनखौ जों नुहुरदों बेनिखाय फैबाय थानाय समाव मोजां दैदेनगिरिखौ एबसुनि दैदेनगिरि बा दानि प्राइमारियाव थानाय बा डिस्ट्रिक्टआव थानाय बा आन्चलिकआव थानाय एबसुनि बिबानगिरि बिथांमोना मोजां दैदेनगिरिखौ फैबाय थानाय समाव सायख'नानै लानो थाखायसो आं खावलायगोन मानोना एबसु संगठन हिसाबै गाज्रि नङा मोजां नाथाय बिनि दैदेनगिरिफ्रा दिनै गाज्रि राजनितिकनि खैसाराव दिनै जातिखौ फानगासिनो दङ